बाक्सा जिला बर' थुनलाइ आफादाबो बर' बिजों सान फालिदों। दिनै 18 मे बर' बिजों गायसन सान। रायजोनि दाब दाब जायगाफोराव बर' बिजों सान फालिनाय बायदिनो बाक्सा जिला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिला एबसुआ जुथायै बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बर' बिजों सानखौ फालियो। बे सान फालिथायनि हाबाफारि बायदियै दिनै फुंनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बिन'द चन्द्र स्वर्गियारिया। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जेब्रा खुंगुर उजिरा। सानजौफुनि 11 रिंगायाव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिन'द चन्द्र स्वर्गियारिनि सामलायनायाव गेवलां मेल खुंनाय जायो। गेवलां मेलखौ बेखेवना होयो बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर'आ। गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उपेन्द्र देवरिया बाहागो लानायजों लोगोसे जुनिया आलासि महरै एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी आरो माननि आलासि महरै राजेन खाख्लारि, दीपक कुमार बसुमतारी, शरद चन्द्र रामसियारि, रमेश रामसियारि मोनहा बाहागो लायो। माबाया ओरैबायदि दा जिहेतु जोंनिया बर' रावा जोंहा गोजौ थाखोसिम थांबायानो आरो बेयाव दाखालि बावैसो जोंहा UGCआ जोंनो खोन्थादों जे इउनिभारसिटि लेभेलावबो बर' बिजोंजों फरायनांगौ आरो दानि बिमा रावजों आरो बिनिफ्राय कलेज लेभेलावबो जोंनिया हायार सेकेन्डारि लेभेलाव सिगांनो बे आसाम सरकारानो जोंखौ बिथोन होदोंमोन जे देग्लाय बोसोरनिफ्राय जे 11आव जोङो बर' बिजोंजों फरायनो मोनगोन। दा बे बेलायाव जुदि जोङो बे उननि सिगांनि थाखोआव थारमाने 6आव जुदि जोङो बेबायदि जुदि जोङो इंराजिखौ फरायना लायोब्ला दे जोंनि बिमा रावजों उनाव जों माबायदि फरायगोन बेखौ जोङो सानना मोनदांदों आरो ओंखायनो जोङो बेखौ होबथानो थाखाय जोङो नाजागासिनो दं। फोरमायनो सानदों जे बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला दख'रा बर' फरायसा आफाद जों जथाय दिनैनि बे जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आखायाव लानाय जाहैदों आरो लानायनि जाहोनानो बेनो जे आसाम सरकारा जा बर' बिजोंनि सायाव सानखान्थि आरो गोनोखोखौ इंराजि रावजों फोरोंनांगौ होननानै होनाय जादों आरो बे फोरोंनायखौ जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो गनायना लाया आरो ओंखायनो गुबुन बोसोरफोरनि बायदिनिसाय बे खेबाव बे बोसोराव जों 18 मेखौल' गाजा गोमजायै जों खुंनो आखायाव लादों आरो बेनो जाहैबाय सरकारनि सायाव जोङो जि खुद्रिनाय बे खुद्रिनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय दिनैनि हाबाफारिखौ जोङो गुवारै लानाय जादों आरो बेखौ जोङो सामलायनो बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बिनिफ्राय बागानपारा दख'रा बर' फरायसा आफादखौ जोङो बेवहाय रायदावनो थाखाय जोङो बिबान होनाय जाहैदों आरो बे लेखायैनो दिनै दा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोङो बिनि सोमोन्दै बिनि गुमुरथिखौ मोजाङै होनो थाखाय जोङो सिगांनि आगु जा जोंहा बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि आरो बिनिफ्राय जोंहा दा सोलिफुनाय जा बर' फरायसा आफाद बे बर' फरायसा आफादनि जि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथांमोनखौ जोङो लिंनाय जाहैदों आरो बे बेलायै जोङो सानगोन जोंनि जि रायजो राजा बे रायजो राजाफोरा मा जाना दङ दा दिनै जोङो साहित्य सभा बा बर' थुनलाइ आफाद बा बर' फरायसा आफादा मा अलखदाव जदों बिमा रावनि सायाव बे सोमोन्दै गुवारै बुंबा बेखौ रायजो राजाफोरा हयथ' रोखा रोखा मिथिना मोनगोन आरो बेखौनो नोजोर बोनानै दिनै आफादखौ जोङो बेबायदि गुवारै जोङो खुंनो थाखाय आखायाव लादों।